Guys, picnic spot. Gaरिखौ बैयाव गारबोबाय दै बारनांसिगोन दानाबा थफ्ला बादों दैखौ बारनांगौ थैबायलै पिकनिक जानो फैनायसो नुजोबखाबाय नै बारल'आ नै गाइस नै बियो उन्दुग्रा नै सारासारि पिकनिक स्पट फैनै लाबाय नोंसो साराय लाना बारनांगौ थैबायलै बिदि गारिखौ बै गारबोदों गारि गंनैखौ गारबाय हा बेखौ बारनांगौ guys नै हिनजावजों होखारजानानै खारबोबाय थफ्ला बायबाय नावखौ लेंबाबो जाबायमोनलै जा खस्थ' दै बारनांगौ बारल'आ नै साइसाथ' पिकनिक जानो फैनायसो नै माखासेया गारि गुदिनिफ्राय दाबो फैनो हायाखै देलाय बारलाय सोरबाफोर उरायबा दं दे खेबखादों नै जोंना बेनो हेडआ लिडारा जोंना थिखादारा बिनि दारावनो जों लेबार मावफैदों ओमफ्राय नैबे सेकेन्ड थिखादार बिनि माबायाव जों हाजिरा मावफैदों सेकेन्ड थिखादारानो पस्टआसो बायो जेबो गैया नै गाइस एसे आंनि चेनेलखौ शेयार खालामना होदो मावफानोबा फैबानो जाबाय सासे बारग्रो बुखारबा जों हमथाहैगोन ना दाहारलै बिरादनो नों जेबो लायाखै लालाय बे खुमब्रा थाइसे फिसा लागोन खुमब्रा मानसिया बै खुमब्रा लागोन सानखां लानाया मानो खायसे हाजिराथ' मोनदों ने थांफिनो हाखाया फैबाथाय
नै सानैया बिसोरनो लिडारफ्रा नै फैगासिनो हेड माखाया जोंना मालदारा ट्रेक्टर फैगौ बारनो हायालै मानसिया हाया दोनथ'बाय दै बारनोसै जों सोबागोनलै गथ'